चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि राजकुमार मुसाहारि आरो बेवहायनो बाहागो लाबावनो हानाय जोंनि जेनोखि रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै जोंनि दोरोङारि जि दामजु जि मेथाइफोर बैसागु मेथाइफोर बेजों बादायलायनाय जि हाबाफारि बेखौ बेखेवजेनगिरि मानगोनां बिथां जोंनि साहित्य एकाडेमिक बान्था मोनगिरि बिदा गेदेर जोंमाय दाला बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि मानगोनां बिदा गेदेर नगेन नार्जारी गाहाय आफादनि बिथां आरो लोगोसेनो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसेनो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि लेङाइ गाहाय नेहाथारि आरो गासै दैदेनगिरि बिथांमोन आरो बेवहाय बाहागो लानो हानाय गासै मोसाखावरि हान्जा नोंथांमोन आरो गासै सानसुमै जेनोखि बे समाव बिथांनिसिम आरो बे समावहाय जोंनि जेनोखि दरजा बेखेवनाय बे हाबाफारिजों आरो लोगोसेनो रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेजों लोब्बा लाखिनानै फंनैसो मेहेरगोनां बिबुंथि लाखिनो थाखाय आं बिथांखौ गुरै खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै खुंनाय बे थामथि बैसागु जे फोरबो दिनैहाय आंनिनो जोनोम गामि बे मैनागुरिनि बे लांदां फोथाराव फालिनो लादों। गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो बिनि उनाव बैसागु थिलियाव हाबनायनि सिगां जोङो बोरखोला खेवनानै जे हाबगोन आरो बे हाबाफारियाव दिनैहाय दैदेननाय दख'रा आफादनि आफादगिरि बिथां अबिनाश ब्रह्म बेयावनो दङ साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि समेश्वरी बान्था मोनगिरि मानगोनां बिथां आरो जुमाय जाला बसुमतारी सासे गोख्रों लिरगिरि आरो बेयावनो दङ जोंहा चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां नगेन नार्जारी आरो गाहाय नेहाथारि दङ मानगोनां बिथां आरो गुबुन माखासे आफादफोरनि जा दैदेनगिरिफोर दङ जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला काजलगाव दख'रा आरो इउनिट कमिटि एबसुनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन बेयाव बाहागो लानो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' जा हारिमुनि आफाद दङ गुलशन बसुमतारी आरो बेयावनो दङ बाहागो लाफैनो हानाय गुबुन गामिनि बे बैसागु फोरबोआव मोसागिरि महरैनो जा लोगोसेयैनो सासे बैसागुखौ मोजां मोनग्रा सासे सुबुं हिसाबैनो जा जे नुजाफैनो हादों मानसिखौ आरज गाबबाय जे जोङो बैसागु होननानै बुङोब्ला गोदानै हयथ' बुंनांगौ गैया सिगांनि जायफोर बैसो जानाय बिथांमोननि थाखाय बैसागुआ जोंनि थाखाय गोदान नंलिया दिनैहाय गोदानखौ नुदों होननानै बुङोब्ला सिगांनि बैसागु आरो दानि बैसागुआव जे माखासे फारागफोर दङ जायफोर हयथ' गोबां सोलाय सोल' माखासे जाबोदों बेयावसो हयथ' फारागखौ नुगोन नाथाय गोदानै जायफोर दिनै उन जोलै इयुन आथाल दङ बिथांमोननियाव दहाय जोंहा फिरफिला दिखोनायाव राजा मोसाहारि बिथाङा बुंनाय बायदिनो दिनै जोङो बैसागु मेथाइ बेजों दिनै माने बैसागु मेथाइ होननाय लोगो लोगोनो बैसागु बोथोराव रोजाबनाय मेथाइआ खुगा मेथाइ एबा सुबुं मेथाइ जायो दा बेखौ जोङो फाराग जोङो खालामनो हायाखै गोदान मेथाइ बैसागुखौ लानानै गोदान मेथाइ दङ बे गोदान मेथाइखौनो जोङो बैसागु मेथाइ बैसागु बोथोराव खननाय रोजाबनाय मोसानाय दामनाय देनाय बेफोरो एसे सोलाय सोल' जानायखौ नुनो मोन्दों देमसि मोसानाया जोंनियाव गुबै गैथारलिया दिनैहाय समजों लोगोसे साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ जोङो बांद्राय बोजबनानै लानानै जोंनि दामजुफोरखौ जोङो दामनो रोंलिया मोनफ्रोमबो गामियाव सिफुं सुनो गोरों मानसि थायोमोन सेरजा दामनो गोरों सुबुंफोर थायोमोन बर'नि दामजुफोरखौ लानानै बयबो एसेब्लाबो बयबो एखे दामनो रोङोमोन दिनै बियो लासै लासै गोमालांनो हमदोंसै आं आंनि गामिनि बाथ्राखौनो बुङो जोंनि गामियाव सिफुं सुनो गोरों मानसिनि दिनै आंखाल जाबाय
हारम'नियाम दामनो गोरों मानसिनि आंखाल जाबाय, सेरजा दामनो गोरों बिनि आंखाल जादों। नाथाय बिनि गेजेरावबो दिनैहाय सिफुं हारिमु आफादनि गेजेरजों जोंनि गामिनिफ्रायबो माखासे जाखांबोनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरा दिनै बिनि थाखाय दिनै आवगायबोदों। दा दिनै नैबे बुब्लियाव दिनै आंनि खामानिया जाबाय हरख्ला खेवनाय। दिनै बैसागु थिलियाव हाबनायनि सिगां हरख्ला खेवनानै जोङो हाबगोन। दा हरख्ला होननानै बुङोब्ला मोनसे न'खर, बे जोंनि न'खरजों सोमोन्दो दङ हरख्लाया। मानोना न'खर मोनसेयाव जाहाथे मोसौ मोसा जिब जिबिफोर जायफ्रा न'खरनि सिङाव थानाय बायदिसिना बिबारनिफ्राय आरम्भ खालामनानै जाहाथे न'खरखौ मोनसे उपद्रब खालामा आरो बे न'खरावबो मोनसे सेफ मोनसे माबायै बेंनानै दोननाय बे मोनसे गेट, जाय गेटनि गेजेरजों जोङो जोंनि जे जायफोर न'खराव हानि खालामगोमा खहा खालामथाव बेबायदि दङब्ला बेखौ जोङो साबधान होनाय। बेबायदि दिनैहाय बैसागु बोथोरनि बे मोसानाय थिलियाव हाबनायनि सिगांनो दिनै बे हरख्लाखौ खेवनानै जोङो मोनसे सेफ जायगायाव, जेरावनाखि जोंनि हारि सेरजा, बेयाव जोंनि हालेवनानै जाग्रा दिनैहाय आबाद मावग्रा हिसाबै आबाद मावनायाव बाहायनाय बायदिसिना माने आइजें आइलाफोर दङ। बिदिनो बेफोरखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेयो जोबोद मोनसे समायना मोनसे जादों। मानोना बैसागु बोथोरा बोथोरजों सोमोन्दो दङ। दिनैहाय जोङो बैसागु बा बैसाग दान फैनाय लोगो लोगोनो, बोसोर गोदान हाबनाय लोगो लोगोनो सुबुं माहारि हिसाबै फालिदों। आरो लांदां बैसागुआ जोबोद मोनसे ओंथि गोनां। मानोना स्टेज प्रग्राम खालामनाय लोगो लोगोनो बेयाव गासैबो सुबुंफ्रा बाहागो मोना, माखासे सायख'जानाय सुबुंफ्राल' बेयाव बाहागो मोनो। सुबुं माने रायजो राजाफ्रा खालि नायग्राल' जायो। नाथाय दिनै जोङो बेयाव गावनिनो दामनाय देनायजों लोगोसेयैनो खननाय मोसानायखौ जोङो लाबोनांगोन। आरो बैसागु होननाय लोगो लोगोनो बेयाव आर्टिफिसियेल जानो मोना, बे नेचारेल जाजोबनांगौ। आरो नेचारेल जानांगौबा जोङो खननांगोनबो। दिनै बैसागु बेनिखायनो खुगाजों खननो मोनैखायनो दिनै जोङो देमसि मेथाइखौ जोङो खोमादों, मेथाइखौ खोमादों। लावखार मेथाइ, बखालि मेथाइ जों बेखौ खोमानो दिनै लांदों। बेनिखायनो दिनै नैबे लांदां बैसागुनि गेजेरजों बेफोर गासैबो स्क'पआ फैयो आरो बे स्क'पखौ जों लानांगौ। आरो बे स्क'पखौ दिनै रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव फोजाखांफिननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे हाबाफारि थांनाय फ्राय 7-8 बोसोर सिगांनिफ्राय बे हाबाफारिखौ लाबोनाय जादों। दा बेयाव जों नुदों दिनै लासै लासैनो मोनसे जावरिखांबोफिनदों जायगा जायगा। लांदां बैसागुजों दिनै बयबो मोनसे रंजानाय मोनो, बयबो मोनसे बाहागो लानो मोनो। आरो बेबायदियैनो दिनैहाय लासै लासै बे जिनिसा फैफिनबाय थादों। बेखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला हादर दखर आरो दालाय एबसुखौ आङो साबायखर जासिगोन। आरो नुजानो हानाय गासै जोंनि मोसागिरि, जोंनि गार्जेन बिथांमोन, जोङो बयबो जाहाथे बैसागु बोथोराव जिथु जोङो लाजिनायनि बाथ्रा गैया। मानोना जोंनि हारिमुखौ लाखिनायनि खोथा, जोंनि दोरोंखौ लाखिनायनि खोथा, आरो बेजों लोगोसे जोंनि गाननाय जोमनाय आगर आखाइनि खोथा बुंगोन। राव मोनसे हारिया राव आरो हारिमुआव थांनानै थायोनो। बेखायनो रावाबो थांनानै थानांगोन, हारिमुआबो थांना थानांगोन। आरो हारिमुआ थांना थायाबा लास्टआव हारिमुआनो रावाबो थांना थानाय नङा, जाथिया थांना थानाय नङा। बेनिखायनो बैसागु बोथोर फोरबो फालिनायजों लोगोसेयैनो जोंनि राव हारिमुखौ फोथांनानै, माहारि फोथांनाय, जाथि फोथांनायनि बाथ्राबो बेयाव सिथाबनानै दं। बेखायनो हारिमुखौ माखौ लानानै बर' हारि जायो, बे गासैबो हारिमुखौ जोङो दिनै बोसोरनि 365 दिननि गेजेराव बे सप्तासेखौ जों जाहाथे बयबो लाखिलांनो हायो। बेयाव खुनु गोनो गोथो जायाजासे जोङो फालिलांनो हायो। बेखिनिखौनो खावलायनानै जोबनायाव बिधि बादियै, नियम बादियै होखानाय हाबाफारि बादियै आङो हरखेला खेवनानै दिनैनि बे थामथि हरखेला खेवनाय हाबाफारि, बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि दोरोङारि खान्थिजों माबोरै हारिमुखौ लाखिनांगौ, बेनि थाखाय गोबां माने बेसेन गोसा बिबुंथि लाखिनो थाखाय आरो हरखेलाखौ जोङो फिथाखौ हास'नाय जाबाय। आरो लोगोसेनो दामजु दामनानै गासैबो मोसाखावरि हान्जाफोरखौ मोसानानै नैबे हरखेला जि हाबग्रा दरखं, बे दरखंजों मोसानानै हाबफैनो थाखाय गुरै खावलायबाय। जय बैसागुनि, जय बैसागुनि। गासैखौबो मानगोनां बाहागो लागिरि गासैखौबो नैबे हरखेलाजों जोंनि सिङाव हाबनो थाखाय गुरै खावलायबाय। रंजा रंजा बैसागु, बैसागु, बैसागु। रंजा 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 बैसागु,
बादायलायनाय बे हाबाफारिनि जेनाखि हाबग्रा लामा बे हाबजेननायनि जि दरखं बेखौ बेखेवनो थाखाय आङो खावलायगोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनाय मानगोनां जोंनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसेनो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय लोगोसेनो बे समावहाय बाहागो लाफैनो हानाय जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गिदिर गिदिर नगेन नार्जारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समावहाय बाहागो लाबावनो हादों जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां चक्रजित दैमारी आङो बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय मानगोनां आलासि बिथांमोननिसिम बेखेवनो थाखाय आङो गुरै खावलायबाय मानगोनां बिथां गेदेर समायसादा बसुमतारी बिथांखौ साबायखर थाबाय आरो बे समावहाय जोङो रोजाबगिरि बिथांमोनखौ रोजाबनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गासैबो नैबे जोंनि जेनोखि मोसाखावरि मोसानायनि जि लांदां बाहागो बे बाहागोआव बयखौबो हाबनानै थाखाय गुरै खावलायबाय बैसागु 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 बैसागु